खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 17 जुन 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिन लादों मेष राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां समाजाव मान मोनगोन गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन सोरजोंबा एना एनि जानो हागौ सांग्रां थानाया गाहाम फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन मिथुन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन देहाया मेंनाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम रांखावरियाव मोजांद्राय नङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव खहा जानो हागौ जेबो रिस्क लायैयानो गाहाम न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान सन्मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों गोरोबनो रोंगोन समाजाव मान मोनगोन सिंह राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन रांखावरियाव मोजांद्राय नङा धोन खहा जानो हागौ बेफार फालांगियावबो मोजांद्राय नङा होनजायो गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय न'खराव गोजोन थानाय नङा गावजों गाव एना एनि जानो हागौ फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय मानहानि जानोबो हागौ सांग्रां थानाया गाहाम कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगाया बांगोन देहाया लोरबां जागोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन न'खराव अदेबानि अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन खामानिखौ मावफुंनो हानाय नङा देहाया मोजां थानाय नङा रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनसिनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन बेलासे समहालागै गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां थानाया गाहाम धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन बहाबा थांनो गोसो जागोन मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि बोर मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन सोलोंसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन
मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोसोनि साननाया अदेबानि जाफुंगोन। सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। गोदान खामानि मावनो एबा मावनो गोसो दुंगोन। न'खराव अननानै फैगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगाबो बांनो हागौ। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।